हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरनाय थाबावबायदि लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों, टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो। स' नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिन्थिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैनाय बायदि दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांदोंब्ला नोंथांमोना अन्नानै निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन आं दिनै जिबि क्रिएशन बेनारनि आन्डाराव दिहुनजानाय मोनसे आबुं बर' सावथुननि सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोन बे आबुं बर' सावथुननि मुङानो जाहैबाय बोसोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि पार्ट 4खौबो जिबि क्रिएशन चेनेला आपल'ड खालामना होबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि बे बोसोन आबुं बर' सावथुनखौ दासिमबो नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैनो हागोन दे लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै होदों दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट मोनोबा बिथांमोना फैनो गोनां माखासे पार्टखौबो थाबैनो रिलिज होना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बेबायदिनो माखासे फैनो गोनां पार्टखौ नायबावनो थाखाय नोंथांमोना जिबि क्रिएशन चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोन दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय, भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनबायब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर। गोजोन्थों।